Ôi, gạt ra mấy rồi. Ôi, nào hai ơi. Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर नोंथांमोना thumbnail आरो title आरो ससे भिडिअ क्लिप्स नायनानै मिथिखाबाय आं मानि सायाव भिडिअ बानायदों। मोसानि भिडिअ बानायनाया आङो दासिमाव मोननै जाबाय आरो बेखौ आपल'ड खालामबावोब्ला मोनथाम जागोन आरोना। गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों आंनियाव, खायफाया माने ओंखाराखै होनना बुंदों आरो खायफाया माने सिगांनि भिडिअसो होनना बुंदों। भिडिअआ खायफाया सिगांनि भिडिअ, खिन्थु दा मोसा ओंखारनाया नंमारगौ आरोना लोगोफोर। दा दिनैसिमाव साथाम साब्रैसो मानसिफोरखौ खहा खालामबाय आरोना, सानैनि बारा थैबाय। दा आरो नै आरो गोदान मैयासो आरो अरबावदों आरोना, नोंथांमोना नायनो हागोन नै। तुम्ही डराना बिल्कुल डराना गाड़ी दौड़ाओ गाड़ी तुलो न्यूज लाइवआवबो नायनो हागोन नोंथांमोना, न्यूज लाइवआवबो हगारदों। 17 आवार्स जाबाय आरोना न्यूज लाइवनि भिडिअआ, नोंथांमोना नायब्लानो जाबाय भिडिअखौ। Ôi, gạt ra mấy rồi. Ôi, nào hai ơi. Ôi, gạt ra mấy bà. मोसा ओंखारनाय जायगाया जोंहा अरां नेशनेल रिजार्भनिफ्राय ओंखारदों आरोना, अरां नेशनेल रिजार्भनिफ्राय फैदों। बेनिफ्राय जोंहा नै नायनो हागोन नोंथांमोना, कमला सतगियारिया कमेन्ट खालामदों भिडिअफोरा माब्लानि मोनथिया, नाथाय दिनै जों गामियाव सासे अरबाय कासुमारियाव होनना बुंदों आरोना। कासुमारि जायगाथिं बे बिथिंजाय अरहैदों आरोना मोसाया, ओरैजाय बारबोनानै, माने कासुमारि बे जोंहा दलगाव सलगाव बिथिंजाय एसे खाथि जायो। आरो आङो मोसा फिसा मोननायनिबो भिडिअ होदोंमोन ना, बेहायबो कमेन्ट खालामदों मोसायालाय नंमारगौ, आंनो निजा मेगनजों फिसाखौ नायनानै आरो भिडिअ खालामना लाबोदों। जंगलपारा होननाय मुस्लिम गामिनिफ्राय आं मेसिनजों माइ हाहैदोंमोन जंगलपारा मुस्लिम गामियाव। सानसुमा नार्जारिया कमेन्ट खालामदों आरोना, माने मोसाया फैमारदों जोंथिजाय, ओरैजाय रौता बर'बाजारथिं बोरि गामिथिं दंफैयो दानि मोसाया। माने नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय। गोबाङा माने फोथायाखै आरोना, गोबां मानसिफ्रा फोथायाखै। दा नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय। मोसानि आगानबो नै नोंथांमोना माइबारियाव नायनो हागोन, गोबां गिदिर गिदिर आगान। माने बिराद मानसिफोरखौ दायो अरला अरसि खालामगासिनो दं आरोना मोसाया। नोंथांमोना ओंखायनो एसे न'निफ्राय मोनानाय लोगो लोगो न'आव हाबसोनानै था, नोंथांमोना बाहेरायाव बारा ओंखारलाबायनाङा। आरो सोरबा बिराद फानिबो कमेन्ट खालामदों। नै बेहाय मिरि हाउसेल लाकि, बियो मा खालामदों, मोसा फिसाखौ मोनगोन नामा आदा, बायबा नांगौमोनलै आंनो न'आव फिसिनो। मोसा फिसाखौखि बायबा मोनलाबायोलै, हमनासो लांजागोन माथो, जेलावसो दालि ओंख्रि जाहैनांगोन बे थानानै दालि ओंख्रि। आरो सोरबा मा कमेन्ट खालामदों मिथिबायना, खावरपाटिप बा कमेन्ट खालामदों, आं मोसा बेदर जोबोद जानो लुगैथारदोंमोन। मोसाया मानसिखौसो जायो आरो मोसाखौसो जानो नागिरबावदों, जारला जागोनलै इसोरजों। कमेन्टफोरखौथ' मा बुंबावगोन आरोना। सोरबा बायदिया माने जाय जायगायाव ओंखारदों, जाय गामियाव ओंखारदों मोसाया, नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय। आं माने भिडिअ बानायनो गोसो गैयामोन, खिन्थु माखासे मानसिफ्रा मोसानि आपडेट लाबोबाय था, मोसानि भिडिअ बानायबाय था होननानै बुंनायखाय आङो लाबोनाय जाबाय आरोना। माने मोसा अरनाय भिडिअ मोनबानो आङो दायो होगासिनो दं नालाय, गोबाङा आंनाव कमेन्ट खालामदों आरोना। गोबाङा माने फेकबो सानदों। फेकआ ओरैबायदि लोगोफोर, माने माखासे भिडिअफ्रा नोङो मोसा अरनाय समावथ' माखासे मोसाफोरखौ नोङो भिडिअ बानायस्लाबनो हायाना। माखासे मोसानि भिडिअफोरखौथ' नोङो मोसा अरनाय समाव भिडिअ लास्लाबनो हाया नालाय, मोसाया अरखांनायनि उनावसो लानो हायो भिडिअखौ। दा बेफोरखौ माने गोबाङा माने ब्लार खालामदों मादों होनना बुंदों नालाय, बेवहाय माने जायफोर इउटुबार, जायफोर इउटुब सालायो बिथांमोना इउटुबनि रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ मिथिखायो। बेवहाय माने कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनो नागिरो आरोना। बेनिखायनो जोङो बिदि मोसा अरनाय, थै रना रनि गनायफोरखौ जोङो इउटुबा एक्सेप्ट खालामा, बेखौ जोङो देखायनो हाया आरोना। ओंखायनो ब्लार खालामनांगौ गोनां जादों। भिडिअखौ नायनोब्ला नोंथांमोना आंनाव इन्स्टाग्रामाव मेसेज हरब्लानो जाबाय, आं नोंथांमोननो भिडिअखौ हरगोन, नोंथांमोना नायनो हागोन आरोना। खिन्थु माने जों इउटुबाव बेखौ माने ब्लार खालामालासिनो होथेयालासिनो होनो हाया आरोना, माने स्ट्राइक फैयो नालाय, चेनेलाबो गिनो गोनां। ओंखायनो आङो ब्लार खालामदों आरोना लोगोफोर। दा नै अरलागासिनो दङ मोसाया, ओरै माने रौतायावनो मोनफैबाय, रौतानिफ्राय आरो जोंनि जायगाथिं मोनफैनो बारा गोजान नांला आरोना मोसाया।
दा नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय आं मोसानि आपडेट लाबोनो थिनबाय थानायखाय आं भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर दा गोबां मानसिफोरनि जायगाफोरथिं सोरनिथिंबा माने बाक्साथिंबो बबेथिंबा मोसा ओंखारदोंनो आरो अबेबा जायगाथिं अमा ओंखारदोंनो दायो बिराद माने माइ हानाय हाग्रा गुदु नालाय जायगाफ्राबो सोरनिथिंबा अमा ओंखारदों सोरनिथिंबा मैदेर ओंखारदों आरो अमायाबो मानसिफोरखौ माने अरख्लाबगासिनो दंनो कमेन्टखौ नायनो हागोन नोंथांमोना माने ओरै बाक्साथिं ना बबेथिं होनोथाय बेफोर साइडथिं बबेबा हाग्रा गुदु जायगाफोरथिं अरनबारि खाथिफोरथिं बिदि हाग्रानि जुनारफ्रा ओंखारो आरोना दा समाव माने हाग्रा गुदु जायो नालाय माइफ्राबो दायो सोरनाबा हानायफ्रा जोबाखै बिराद गिनो गोनां आरोना दायो माइखौनो हानो मोनाखै बांगालपारा गामिफोरथिं ओरैजाय बे जायनाखि अरां नेसनेल रिजार्भ हाग्रा सेरनिया बिसिना माइआनो हाखांबावाखै आरोना बिराद दायो साबधानै आरो खायफाबा माने मोसा नायनोसो खाथियाव थांबावो नालाय बिसोरनो माने फोथायै मानसिफ्रानो अरजायो आरोना मोसाजों दा गोबाङा कमेन्ट खालामदों मोसा नायनोबा जोंनि कपाटियाव फैनानै नायफै मोसाखौ नुवाखैबा होननानै बुंदो आरोना दा माखासे फोथायै मानसिफ्रा बेफोरनो जामब्रयो आरोना दा नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय आं मोसानि आपडेट भिडिअ बानायनो होनायखाय बानायबाय थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय